दिनैनि साना बर' माहारिनि गेजेराव मोनसे गोग्गाथाव आरो गोग्गाथाव दिनैनि सानावनो 63 बोसोर सिगां बर' हारिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै संग्राम होनो जाथिखौ रैखाथि होनो गावनि जिउखौ बाउसोमनो हाग्रा सासे गेदेमा डायनामिक लिडार रन्जन दैमारि सारा जोनोम लादोंमोन आरो दिनैनि जोनोम सानखौ जोङो दिनै इउनाइटेड फार्मनि बानजायनायाव अदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सस्त्रपारानि गेवलां गेलेग्रा फोथाराव बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै जोङो खुंफुंदों आरो नुनो मोनदों बिथांनि जोनोम सानाव बे साखाथि बाखाथियाव थानाय गामि गांखननि रायजो राजाफोरा फैनानै बार्थडे उइस खालामफैदों आरो गाजा गोमजायै बिथांनि बार्थडेखौ खुंफुंनो मोननायखाय जोङो बानजाय आफादनि जानानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौबो साबायखर बावदों आरो बे दिनैनि सानाव बिथांनि जोनोम सानखौ खुंनायजों लोगोसे बिथांनि जि नीति आदर्श बर' जाथियाव जे बिहोमा होलांबाय बा बर' जाथिनि गेजेराव जे माव दिन्थिलांनाय बेफोरखौ जोङो मोनफा मोनफा गोसोखांदों आरो बिबान लानानै खामानि मावलांनो जोङो जानजि खाफ्रादों दिनैनि बिथाङा गुवाहाटीनि काहिलिपारानि 10 एबिपिएन पुलिस केम्पआव दङ बिथांखौ मोनसे सेल बायदियाव जोबथेनानै दोनदों जाय सेलाव माने रुम मोननै दङ फिसा फिसा रुम मोननै आरो अख्रां नुनाय 10 बाय 10 फुट बाय 10 फुटसो गुवार जायगा बेबायदि जायगायाव बिथांखौ जोबथेनानै दोनदों दिनै जोङो आरज गाबहरदों इसोरनि गुदियाव जेन इसोरा बिथांनो मोजां देहा सास्थ्र बोलो होयो आरो गोसोआव बोलो होयो थांनानै थानो आरो जोङो नेनानै दङ रन्जन दैमारि सारखौ हुमुग्र बर' रायजो राजाफ्रा नेनानै दङ सानसे बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन आरो बर'आ नैबे जोंनि हायेनाव फैनानै थामहिनबा बर'फोरनि रायजोफोरनि गेजेराव फैनानै जेन खामानि मावफैगोन समाजखौ सिबिफैनो मोनसे सुबिदा मोनगोन दिनै बर' रायजो राजाफ्रा बे आसाजों थांनानै दङ खावलायगोन दिनै रन्जन दैमारि सारनि थाखाय जायफ्रा मन्दिराव जायफ्रा गिर्जायाव आरज गाबदों सोरबाया उन्दुनायनि सिगाङाव सोरबाया फुङाव सिखारनायाव आनान गसाइनियाव बिथांखौ गथायदों साफ्रोम आरज गाबगिरि बिथांमोनखौ बारग' एनडिएफबि जानानै एबा रन्जन दैमारिखौ सिबिबाय थाग्रा सासे बेक्तिगत जानानै आं साबायखर बावहरदों जे उननि समावबो जेन बिथांनि देहानि थाखाय आरो बिथांनि गोसोनि बोलोनि थाखाय जेन इसोरनि गुदियाव आरज गाबबाय थागोन आरो बिथाङा जेन जोबथेसालियाव थानानैबो बोलोग्राहै गावनि देहाखौ जोथोन लानानै थांनानै थानो हायो आरो गावनि उदां जानायनि समखौ नेबाय थानो हायो बेबायदि जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रा आरज गाबगोन बेखौनो आङो मिजिं दिनै जोङो खावलायगोन जे रन्जन दैमारि सारखौ जि जोबथेसालियाव दोनदों बियो मोनसे पलिटिकेल इस्यु एबा पलिटिकेल इमप्रिजनमेन्ट होननानै जोङो बुंनो हायो जे बिथांखौ दिनै पलिटिक्सआसो जोबथेनानै दोनदों पलिटिक्सआ माखौ गियो खौसेथिखौ गियो पलिटिक्सआ जुदि जोङो रन्जन दैमारिनि मुङै गासै पृथिबियाव थानाय बर' हारिया खौसे जानो हायोब्ला जोंहा मोनसे फोथायनाय दङ रन्जन दैमारि सारा गाबोननो जुदि हुमुग्र बर' रायजोआ हसाके गोसो गोरबोजों खौसे जानो हायोबा बिथाङा गाबोन समफोरनो जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ आरो बेखौनो जोङो खावलायगोन जे जों बर' हारिया मुथासेल' मोजोमसेल' बे मोजोमसेल' बर'फोरा गावस्रानानै थायालासेनो रन्जन दैमारिनि मुङै जोङो खौसे जानानै बिथांखौ जेन पलिटिकेलि गोरा गोख्रों मोनसे डिसिसनाव फैना जेन जोबथेसालिनिफ्राय जों उदां खालामनो हायो बेनिखाय बर' हारिफोरखौ एबा बर' रायजो राजाफोरखौ खौसे जानो थाखाय जोङो खावलायहरगोन जे जोंहा न'खरफोरा जोंनि बर' हारिनि न'खरफोरा ओरैबायदि अबस्था दिनै बोथिसे जायोब्ला आरो गाबोन बोथिसेनि थाखाय सिन्था खालामनो गोनां जाय गथ'फोरखौ बिमा बिफाफ्रा डाक्टार बनायनो गोसो दङब्लाबो इन्जिनियार बनायनो गोसो दङब्लाबो आइएएस अफिसार एसिएस अफिसार बनायनो गोसो दङब्लाबो बनायनो हायाखै
नाथाय गावनि गथ'आ गोरों फरायनायाव गोसो गोनां नाथाय बिमा बिफाफ्रा बेखौ सहाय होनो हायाखै बेयाव जों गावजों गाव मदद होलायनो नांगोन जुदि आंनि गामियाव सासे गथ'आ फरायनायाव गोसो गोनां दङब्ला आंनि गामियाव जुदि 100 खर दङब्ला बयबो न'खरा जुदि मासाव न'खरसेयाव 500 थाखायै बै गथ'नि थाखाय दान होयोब्ला बे गथ'आ निस्सय डक्टर जागोन बे गथ'आ निस्सय इन्जिनियार जानो हागोन जुदि नोंथांनि गामियाव 50 खर दङब्ला सासे जुदि मोजां गथ' फरायसुला बा फरायसुलि दङब्ला बै 50 खरा न'खरसेयाव मासाव जुदि 200 थाखा बे गथ'नि मुङै जुदि डनेसन होयोब्ला बे गथ'आ UPS कचिं खालामनो हागोन APSC कचिं खालामनो हागोन फैबाय थानाय समाव बे गथ'आ IAS अफिसार जागोन ACS अफिसार जागोन दिनै जोंनि संगठनफोरा माहारियारि संगठनानो हक बा राजनीतिकनि संगठनानो हक एनुवेल कन्फारेन्स खुंनो थाखाय कोटि कोटि बाजेट लायो कन्फारेन्स खुंनो थाखाय कोटि कोटि बाजेट लायो बेदर जानो थाखाय कोटि कोटि बाजेट लायो नाथाय आङो सोंनो इच्छा खालामदों मबे संगठना IAS अफिसार बनायनायनि बाजेट दङ दिनै जों बर'फोरा मबे संगठना दिनै ACS अफिसार बनायनायनि बाजेट लादों सोर संगठना दिनैनि तारिखाव जोंनि उन जोलैखौ डाक्टार बानायनायनि बाजेट लादों इन्जिनियार बानायनायनि बाजेट लादों दिनै बेफोरखौ साननांगौनि सम जाबाय सिरि मोननांगौनि सम जाबाय बेनिखायनो जों गावजों गाव मेगन सालायबाय थायालासेनो एना एनि जालायबाय थायालासेनो बेजों बे हाब्रु सारलायबाय थायालासेनो जोङो गावजों गाव अनलायनानै जाहाथे जोंनि गथ'फोरखौ फोरोंलांनो हायो आरो मोनसे समाव जों बेबायदि जुदि मोन्थोरजों जोंनि ओनसोला दैदेनजायोब्ला प्रत्येकटु गामियाव डाक्टार जागोन प्रत्येकटु गामियाव इन्जिनियार ओंखारगोन प्रत्येकटु गामियाव ACS अफिसार ओंखारगोन प्रत्येकटु गामियाव IAS अफिसार ओंखारगोन बेनिखाय आं खावलायगोन बर' रायजो राजा नोंथांमोनखौ प्रत्येकटु गामिया ख्रिस्टमास जानायनि बाजेट लायो निउ इयार जानायनि बाजेट लायो बैसागो जानायनि बाजेट लायो मागो फोरबो जानायनि बाजेट लायो नाथाय डाक्टार इन्जिनियार बनायनायनि मानो जोंनि गामिफ्रा बाजेट लानो हायाखै बेनिखायनो जोङो सोलोंनि बाजेट लानो सोलोंनि आरो जोंनि गथ'फोरखौ जोङो गोजौथिं दैखोलांनि बेखौनो जोंनिफ्राय बारग' NDP निफ्राय खुथारि खावलायहरनाय थाबाय आरो मिजिं थिदों फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाव बेबायदि जौगानाया फैगोन बेखौ लानानै बारग' NDP आ खामानि मावबायानो थागोन सारा थारैनो बेखौहाय शान्ति माखौ बुङो शान्तिया जेरावनोखि मेगन सानाय गैया जेरावनोखि सिन्ता गैया जेरावनोखि गुबुनखौ नायनो बानाय गैया बेखौसो शान्ति होननानै बुङो होननानै आङो फोथायनाय दङ दा अब्ला जोंनि ओनसोलाव दिनै मेगन सानाय दंना गैया गावजों गाव नायनो बालायनाय दंना गैया गावजों गाव हिंसा हिंसि दंना गैया दिनै जोंनि लिडारफ्रा बुंबाय थादों शान्तिया फैबाय जुदि सोरखौबा हिंसा खालामनानै जोबथेसालियाव जोबना दोनबाय थायोब्ला बेखौ बोरै शान्ति होननानै जों गनायना लानो सोरखौबा नायनो बानानै सानफ्रोमबो रायबायानो थायोब्ला बेखौ बोरै जोङो शान्ति होनना बुंनो हानो सोरखौबा मेगन सानानै नासयबाय थायोब्ला बेखौ जों बोरै शान्ति होनना बुंनो हानो शान्तिया नों आंनि गेजेरावनो दङ जेब्ला जोङो गावजों गाव मेगन सालायनायखौ नागारनो हागोन नायनो बालायनायखौ नागारनो हागोन गाज्रि मनोभाबखौ गोसोनिफ्राय गारनो हागोन बिदा फंबाय बायदि अनलायनो हागोन अब्लानियासो बेखौ शान्ति होननानै बुंनो हागोन बे गोरोबथाया शान्ति होननानै जों गनायनो हाया मानो होननानै बुङोब्ला गोरोबथानि उनावबो दिनै बे मोनसे जारिमिन सिगनेटारिया दिनै जोबथेसालियाव दङ आरो बेजोंनो लोगोसे 50 जननि खाथियाव बारग' NDPफ्रा दिनै जोबथेसालियाव दङ अब्ला बिथांमोना शान्तियाव थानायनि मोन्थाय गैयामोन नामा बिथांमोना शान्तियाव थानायनि मोनसे परिबेसखौ मोनामोन नामा जुदि शान्ति गोरोबथामोनब्ला बिथांमोनाथ' उदां जागौमोन शान्तिनि साफा साफा अंगिदार जानो हागौमोन